खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। आफां आसामनि माखासे जिल्लायाव नारा-नाथा अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना जादों। बङाइगाव, बाक्सा, नलबारि, कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय फरायसालिफोरखौ दिनै 16 जुन खालाराव बन्द' फोसावदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय चापागुरि गोजोनपुरियाव थानाय सोरां बर' गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि लांगोनाया अखानि दैजों लोमसावजोबदों। चिरां जिल्लानि चापागुरि ओनसोलनि सिङाव थानाय माखासे जायगायाव अखानि दैजों लोमसावजादों। दैबाना जादों, जेरैबो दै आरो दै। अखानि दैबाना सोमजिनायाव सोरां बर' गुदि फरायसालिनि दै लोमसावनाया फरायसालिखौ बन्द' लाखिनो गोनां खालामदों। मख'नो गोनांदि फैगौ सानथामसिम नारा-नाथा अखा हाबाय थागोन होननानै बोथोर बिगियान मिरुआ फोरमायदों। फिन बुंफिनदों, बङाइगाव, बाक्सा, नलबारि, कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरखौ दिनै 16 जुन खालाराव बन्द' फोसावदों। दैबानानि जाहोनाव बे बन्द'खौ होनाय जादों। मख'नो गोनांदि फैगौ सानथामसिम नारा-नाथा अखा हाबाय थागोन होननानै बोथोर बिगियान मिरुआ बुंदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।